जानांगौ जाबाय ना बोरायब्लाबो उफाय गैया मा खालामनो ओमफ्राय माब्रै बेखौबो लालायनो गोनां जाखो दे बेखौ खोन्थादो एसे नोंहा बर' मानसि मोनखोना मोनदिया जेनेबा फार्स्ट टाइमाव नै बिराद डिस्टार्ब आथिङाव जि अरबाय आंखौ हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबाय जों मोनसे जायगायाव फैदोंलाय नै जोंनि खाथि आरोना बियो बारा गोजान नङा जों मोनसे न'खराव फैदों आरोना बेयो माने जों दाख्लैनिफ्रायनो फैनो होननानै मोनसे माने टारगेट बानायबाय थादोंमोन फैनो हायाखैमोन थ' नोंथांमोनहा रागा जोंलायगोन आरोना बे मोनसे भिडिअखौ नुबा उफायथ' गैया माथो खालामनो नोंथांमोनजों मोनसे जोंनि मा होनगोन बेखौ जोंनि बर' हिसाबै जोंनि मोनसे हिसाब बेबो मोनसे नङा होमबा ओंखायनो बेखौ नोंथांमोना देखायनो होननानै बेयाव फैनाय जालायबाय नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि भिडिअ जागोन बेखौ नोंथांमोना रागाजों बांसिनबाबो नायदो बेखौ माने मिथियालासेनो बेबायदि थाबाय थायोब्ला जों माने जेबो फात्ता मोननाय नङा आरोना थेवबो ओंखायनो माने बेखौ एसे बयबो मिथिलायोबा बेखौ एसेबाबो जों हिसाब मोनगोन नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ देखायनो होनना फैनाय जाबाय थ' नायलांबाय थादो भिडिअआ माबायदि जागोन थ' लोगोफोर फैयै जायगाखौ मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै जोंहा नैबे माबानि नैबे नुनायनि न'आवनो फैदों आरोना नोंथांमोना नायदो माबायदि जागोन भिडिअआ जायगाया बेनो ओरै सोरगिदिं नायदो आरोना खनसे बेयावनो फैनाय जादों जोङो जायगायाव दाख्लैनिफ्रायनो फैनो होननानै माने फैनो हायाखैमोन आरोना टाइमखौ मिलायनो हायाखैमोन दिनै माने जेन थेन कन्टेक्ट खालामनानै मोनबाय ओंखायनो फैनाय जाबाय आरोना नोंथांमोनाबो नायदो एसे जायगाखौ देखायलांसै आरोना दै फिसा बारनोसै आरोना थांनानै नैबेनो नङा एकदम ओरैजाय हाजो आरोना बिराद गोजौ हाजो ओमफ्राय ओरैजाय नै लामाया मेन लामाया नैबेनो आरोना ओमफ्राय ओरैजाय न'आ नैबे न' फिसा बानायना थादों आरोना मालिकआ थानो होदों बे न'खौ माने बिसोरो बेयाव आयदारि सिस्टेमाव थादों आरोना माने मालिकनि हाखौ बिसोरो मावनानै होनांगौ आरोना ओमफ्राय नैबेनि हाखौ नैबे एरिया बिसोर दा जेनाखि थादोंना बेयाव बिसोरो न' लुनानै थानो होदों आरोना बिसोरखौ माने गावसोरनि अरिजिनेल न' नङा आरो ना इयो आयदारि सिस्टेमाव थादों बिसोरो ओमफ्राय बेखौ बेयाव गावसोर जाबायदि माने गोसो बायदि खेथि मावनानै जानो हायो आरोना ओमफ्राय मालिकनि माबाखौबो खेथि बायदिसिना मावना होनांगौ आरोना हाबलांसै एसे बारिखौ खोन्थाग्रोनोसै आरोना फैनानै हिर' लांगोनलै आंखौलै हरना हरा देखा कि नहीं मुझे नहीं वो किसका है वो तामिका पिताजी का है ना नैबे बारिखौ बिसोर मावो आरोना बिराद मोजां माने गय बागान अनारस बागान वो क्या क्या खेती कर रहा है उधर अच्छा तामुल ये खेतीखौ बिसोर मावो आरोना बिसोर मावना होनांगौ माने ओमफ्राय क्या सिस्टम क्या दे रहा है आप लोग को वो पेमेंट सिस्टम दे रहे थे क्या कुछ भी नहीं थे पहले इसका 1500 हमारा सिर्फ दिया जाता है 2000 नहीं देते तो सिर्फ अभी चावल के लिए सिर्फ 1500 देते हैं सिर्फ उतना ही बाप रे बाप ऐसे कैसे चलेगा जनवरी को निकलेगा और खाना पीना कैसे चलता है अभी वही तो कल 1500 दिए चावल अच्छा उतना ही है उतनी तो पेमेंट सिस्टम मांगो ना पेमेंट सिस्टम देने से तो चल जाएगा ना आप लोगों को पेमेंट सिस्टम नहीं हो तो कैसे चलेगा वो कैसे चलेगा वो भी ज़्यादा कोई 5000 कोई 6000 देते हैं अच्छा देते ही नहीं अच्छा ये तो काम तो आप अभी किया है ना सब काम जितने का उसको भी 2 महीने में खत्म किया इसे बोलते अभी नहीं कर रहे बोलते ऐसे होगा तो कैसे होगा आपका जो जमीन है ना उसका जो खेती है ना आपका आप ही कर रहे हैं ना वो खुद तो नहीं कर रहे हैं ना इतना काम कर रहे हैं वो तो दिन में कितना होगा शायद वो इसीलिए कम से कम आप 7-8 हज़ार मिलना चाहिए महीने में है कि नहीं ऐसा होगा तो कैसे होगा आपका अब जैसे कि आप उसको छोड़ कर चले जाएंगे ना तो इसके काम कौन देखेगा ऐसा है ना इस तरह है ना इतना डिस्टर्ब कर रहे हैं आदमी नहीं मिलता आजकल वो पेमेंट मिलता है ना कोई जगह पे इतना पेमेंट मिलता है अच्छा उसके बाद वो बैठा था बाद में उसको हटाई दिया अभी आदमी नहीं है जंगल अच्छा ऐसा नहीं है वो इंसाफी हो रहा है ना इंसाफी हो रहा है ऐसा नहीं होना चाहिए कम से कम तो आप लोग काम कर रहे हैं ना आप मिलना चाहिए काम के बदले में तो कुछ मिलना चाहिए है कि नहीं ऐसा नहीं है ना काम नहीं कर रहे आज बैठ रहे आज नहीं मिल रही है ऐसा तो नहीं है ना काम तो
रोज तो नहीं करना चाहिए ना, वो तो ये सब खेती का काम है ना, रोज तो नहीं करना चाहिए। आज खत्म कर दिया बस, आज बैठ लिया है ना, इस तरह नहीं है। नहीं है यो मैंने कम से कम आपका उम्र कितना होगा? हम भी भूल गया होगा, मोटा मोटी कितना होगा शायद? 25-30 से होगा नहीं, 25-30 नहीं होगा शायद, आपका 50 से आप होगा, 60 होगा शायद, इससे 60 होगा शायद ना। 60 उम्र होने वाले एक बुरा आदमी को ऐसा बोलना नहीं चाहिए। कम से कम पेमेंट मिलना चाहिए ना, ऐसा अच्छा खासा पेमेंट देना चाहिए। कम से कम इतना काम कर रहे हैं, हम भी देख रहे हैं ना, देखो इतना काम कर रहे हैं, है कि नहीं? देखो वो तो खुद रहता नहीं इधर, वो तो खुद रहता ही नहीं, वो आने से हाँ नहीं करेगा, वो काम करता है नहीं करता है, सीख के आएगा। हाँ अच्छा ऐसा है बात नहीं ना। वो लेसू भी है क्या उधर? लेसी भी लगा, वो भी उसका ही होगा? नहीं नहीं, मैं बोल रहा हूँ मैंने वो लेसी अब लगाए ना, हमें लगाए, अभी उसी का ही होगा ना लेसू। उस ये समझना चाहिए वो भी। नहीं बिराद डिस्टार्ब, आथिङाव जि अरबाय आंखौ बामना लानायखाय माने दलद थाबाय, जि डिस्टार्ब जि रायलायनो होआ, माने रायलायबाथाय जि आथिङाव डिस्टार्ब खालामो, अरो ओंखायनो माने बामनासो दासो दलद डिस्टार्ब जायो, माने हारसिं नालाय गेलेनो माबा गैया, बिमाबो गैया, दासो माबा फिसाना, ओंखायनो माने जि डिस्टार्ब मानसि मोनबाथाय जि गेलेयो माने बामना लाबाय आं नै जै दोनबाय माने आथिङाव जि डिस्टार्ब खालामो आरोना। कैसे शादी हुआ, कहाँ में रहता है, क्या काम करता है, इसलिए मतलब आपको खुद मिलने के लिए आ गया हम। नहीं आपका ये बस्ती बोलो। फैयै फैयै नैबे जा आं सोमोन्दोआव मादै जायो आरोना, बेखौबो बेनि न'खौ मोनफैबाय आरोना। नैबे उनथिं नुनायानो बेनि न'आ, ओमफ्राय नैबाव बिथांमोना माबा माबि सोंगासिनो दङ। बे जाहैबाय जोंनि बर' आरोना, ओमफ्राय सासे माने झारखन्डनि होनना बुंदों आरोना। अरुणाचलाव गोदो लोगो मोनलायनानै सानैजों बोरैबा बोरैबा हाबा जाबाय आरोना, हाबा जानायबा सानैजों संसार जाबाय आरोना। थ' बिथांमोना नैबेयाव जोंनि गेरमे होननाय गामियाव थायो आरोना। सासे थामे होननाय मालिकनि न'आव माने हाखौ नायो आरोना बिसोरो, ओमफ्राय दा बिनि बारिखौनो नेनानै दं आरोना। ओमफ्राय आं दानि सोंदों माने मोजां पेमेन्ट नांगौ बायदि होआ होनो आरोना, माने दाख्लै फैनानै 1500 थाखाल' होलांदों जाहैबाय बिसोर माइरं जानो थाखाय, ओमफ्राय बिदि मासै मास बिदि पेमेन्ट होआ आरोना। ओमफ्राय आं दानि नायदों बारियाथ' ओरैनो बिराद माने साखोन सिखोन आरोना, गोदान गोदान बहुद फुलि गायदों, बायदिसिना गयबो दङ, ओमफ्राय आनारसबो दङ। माने मोनसे दरसे हाखौ दरसे हाजो बायदि आरोना, हाजोद्रायथ' नङा होमबाबो माने हाजो बायदि दं आरोना। बेखौ माने नैबे जोंहा माने मालिकआ माने सब बायदिसिना गायजोब्बाय आरोना। गय गायदों, माबा गायदों, गय गायदों, थारुन गायदों, ओमफ्राय ओरैजाय माबा दङ आनारस गायदों, बहुत बायदिसिना रोखोमनि गायदों आरोना। बिराद साखोन सिखोन खालामनानै गायदों आरोना। थ' बेबायदियाव आं सानदों माने बिथांखौ एसे मोजाङै पेमेन्ट होनानै जुदि नायोमोनब्ला मोजां जागौमोन सानदों आरोना। बिथाङा माने बहुत खम माबायावनो ओरैनो थानानै मावनानै होनाय बायदि जादों आरोना। थ' आंनाथ' टारगेटआ मेन टारगेटआ बे नङा, माने जोंनि बर' हिसाबैनि जाहा हाबा जाफैबाय, जों हाबा जाफैबाय नालाय, बिथांखौ माने गुदि खिथा माबोरै मोनलायखो बेखौसो सोंनाय नालाय। थ' बेनिखायनो आं एसे सोंना नायनोसै आरोना, बिथांमोनाबो नायलांबाय थादो। पहले तो मैं जो पूछना है आपसे पूछ लिया, अब मैंने उसी से पूछूंगा ना। ओमफ्राय मादै जोंहा माने जोंहा माबाखौ बोरै बोरै लोगो मोनलायखो आवगोल फार्स्ट टाइमाव अबाव थाहैनायमोन नोङो? आं अरुणाचलाव तिरबिन सार्कोलाव थाहैदों। अरुणाचलाव थाहैनानै लिरमबा बारा आरो बिनि गेजेराव आरो तिरबिन आरो लिरमबानि गेजेराव आरो बेयाव गेजेराव मा खालामदोंमोन इयाव? बेयावनो हाजोनि फोथार दानो आरो बिदिनो पानि खेथि खामानि मावो। माइ आबाद आरोना? माइ गायो। न'आथ' नोंना अबावमोन ओमफ्राय मेन न'आ आवगोलो? मेन बैयावसोमोन कंकरपुराव? नङा बै सायां गामियाव। सायां गामियाव। सोर लांनायमोन नोंखौ जेनेबा इयाव? बेयाव नै थाखो गालांदों, नै थाखो गालांदों आरोना? थाखो गाहरदों आं। ओमफ्राय लेखा फरायाखैमोन नोङो सिगां? एसे फरायखायाखै? एसेबो फरायाखै आं। ओमफ्राय हजों बेसे फैसा माबायदि होयोमोन, दरमाहाफोरखौ माबायदि होयोमोन ओजों लांनानै? ओजोंहाय मिथिया आबायासो। ओमफ्राय नोंसोर दरमाहाखौ दांनो मोनाखैमोन आरोना? आरो एखौबो बाहेरावबो बेरायनो होआ। बिदिसो होमबा? बिदिसो। आच्छा। जेने थेने मैगं सागं फानैसो नैखौबो गारि भारा बानायनानै लाबोदों आं। खै बोसोरसो थानाय होजों?
बोसोर बैसेसो थानाय होनदों जों जोंहा उन्दै नैसिनि जानानैसो आं थांदों उन्दैयावनो थांदों आयौ होमबा खम बोसोर जादोंना नैबे मोजां जानाया खोनायाखै र' सिगांसो नालाय बेखौ खुगायाव ला दे उन्दैयावनो थांदोंबा खमसे खमबाबो 30-35 बोसोरसो जाबायना बारा जाबाय उन्दैयाव थांदों बेनिफ्राय इयावनो एसे सानसे बेरासि मोना सानफ्रामबो खामानि आरोना सानफ्रामबो फुंनि बे 3 बाजि 1 बाजिनिफ्रायनो सिखारनानै खामानि मावनांगौ ओमफ्राय फैसाखौथ' नों दांनो फैसा दांनो मोना लाबोयोमोन नामा ओमफ्राय नोंसिनि आबाया जेनेबा बियो माबा खोनानाया मोसौ हालेवसेयावल' लादोंनो ओमफ्राय जेबो गैयामोन आरोना बेनिफ्राय जेबो गैया फैसाथ' होआ होमबा नोंसोरनो नङा होमबा फैसाबो होआ आरो बेसे लोमजाना बेमार आजार खालामबाबो मेडिकेल लाङा आंनिजोंनो माबानानै मैगं सागं फाननानैसो ट्रिटमेन्ट खालामो नोंसोरखौ खामानिल' मावहोयो आरोना खामानिल' माथ्र खामानिल' ओमफ्राय बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखो जेनेबा बेयाव फैनाया 1 साल नहीं हुआ एक साल हो गया होगा शायद मैंने जब से देखा हुआ है 1 साल हो जाएगा 1 साल होना चाहिए अभी तक 1 साल जाबाय गथ' गथायफोर दंना गैया बिदिनो नोंना बेजोंहाय आंनिया सिख्ला सानै दं बेखौबो आंखौ इसेबो नायनो होआ लोगो मोनफेरलायाखै आरोना लोगो मोना ओमफ्राय जेथनिक ओमफ्राय ना नोंनि मालिक बेनालाय गथ' गथाय दंखायोना गैयामोन गथ' गथाय दं दङना ओइ हाबा लाखानायमोन नामा आवगोलनो हाबा लाखानाय बोरायसोमोन आरोना हाबा लाखानाय आरो मिरि सासे लादोंमोन आरो बियो बिनिफ्रायनो दाख्लै मिरि लानाया बियो एलंआवसो थादोंमोन आरो ओमफ्राय दाख्लै नुबाय थानाया इनिनो फिसाला आरोना नैनि फिसाला बिनियाबो मिरिनिफ्रायबो माबा सिख्ला सासे सेंग्रा सासेमोन आरो सिख्लाखौ आं लायाखै सेंग्राखौ लाबोबाय बिसिनिफ्रायनो लाबोदों आं ओमफ्राय दा इसोर बबाव थायो इनि फिसाला अरिजिनेला निरीश्वरनि दनेश्वरनियाव खामानि मावदों कभी कभी देखता हूँ मैं इसको पानी खेती करता है ना उधर अच्छा अच्छा शादी नहीं हुई ना उसका हाबा जायाखै अच्छा अच्छा बेखौनो दा बेयो सिख्लाया लिंहरबाय दंनो बासाराव फै होननानै नोंसानिया फिसाजोआ फिसाजोखौ ओमफ्राय नोंसोरखौ लेंहरदों गथ'खौ बेखौ लेंहरदों आरोना ओमफ्राय नोंसोरो नैबेखौ मा सिस्टेमाव थादों दा ओरैनो खोन्थानो हागोन नामा जेनेबा नोंसोरखौ ओरैनो खामानि मावनोल' लाखिदों ना बले जेनेबा नोंसोरनो होबाय नामा हाखौ ना ओमफ्राय नोंसोरनो दरमाहा होयो नामा जोंनो हाखौ होआखै माथ्र नैबे बारिखौल' नायनांगौल' ओमफ्राय बे नायनायनि बिनिमय माबा मोनसे दरमाहा होयो नामा दरमा होदोंमोन आरो दरमायाबो खेलि मेलि जायो मोजाङैबो होआ बेसेसो होयो जेनेबा पूरा तो नहीं देता लेकिन किस तरह कैसे देता है मतलब मंथली कैसे देता है पहले किस तरह देता है दरमायाबो बिनिया 2000 आंनिया 1500 3500 आरोना बेखौ मान्थलि होआ आरोना ओमफ्राय दा नोंसिना बेखौनो मावबाय थागोन सानदों ना बले बेलेग माबा मोनसे बेबस्था लागोन सानदों दा बिदिखायनोथ' नैबे बोसोरखौल' थानानै नैबे बोसोरखौल' जेने थेने थानानै ओंखारनोसै सानदों आं ओंखारनानै बबाव थांनो सानदों दा जेराव मेराव हा खथासे मोनबाबो थागोन जोंनि इयावनो अरुणाचलावनो थागोन ना बले ओरैनो आसामाव थांगोन नोंसोरो आसामावनो थागोन आरो अबे अरुणाचल थांनोसै जेनेबा नोंसोरथ' बेयावनो अरुणाचलावनो मावै नोंसोर अयभास जाबाय नालाय सोरबा अरुणाचलनि मालिकआ मोजां बुंबा नोंसोर आरो मानिलायगोन ना ओंखायनो बेयाव थागोन नामा सानदों आरो ना जेनेबा ओमफ्राय नोंसोर दा माइफोर मावनो होबा आदिफोर सोरबा जुदि आसामनि मानसिफ्रा जोंनि बर' मानसियानो जुदि माइफोर आदि मावनो होबा मावनो हागोन ना नोंसोरो आंथ' मावनो हागोन बिया मावनो हानाय नङा आচ্ছা बिदिसो आरोना बिदिया अयभास जाबाय आरोना गोरान खेथि मावदाव गोरान खेथि मावनानै माने अयभास जाबाय आरोना बिदिनो खस्थ'बो मावद्रायनो हाला जाहैबाय बोरायबायबो ना बेस्रा खोथायाथ' बिदिनो जाहैबाय एसे दुखु गोनां जाहैबाय ओमफ्राय माब्रै बेखौबो लालायनो गोनां जाखो दे बेखौ खोन्थादो एसे नोंहा बर' मानसि मोनखोना मोनदिया जेनेबा फार्स्ट टाइमाव एसे खोन्थादो दे बेखौबो माबा दङ मालिकआबो सेंग्रा फैबानो दाउट जाबाय थायो बिदिखायनो रागा जोंनानै बेखौनो लानाय जादों आरोना आচ্ছা बर' मानसिथ' लोगो मोनाखैमोन नालाय सिगाङाव थानाय बर' मानसिबो दं ओजोंहाय लोगो मोनो आरो होनबाबो खाथियाव थाफायाना जोङो मेन कारनानो जाहैबाय माने उन्दैनिफ्रायनो थाबाय नालाय बर'फोरजों बारा सोमोन्दो गैयामोन आरोना थेवबो जों देखायबाय जोंनि बर' मानसिफ्रा जे बिदि हाथा हामा दंफैयो बेवहाय
गुबुन बेलेग मानसिजों हाबा नांनानै दंफैयो आरोना उम थ' बेनो आरोना जों मोनसे हिसाब मा बेनो नोंथांमोननो देखायनायनि मेन कारना बेनो जोंनि बर'फ्राबो जे नैबेयाव बिदि हाथा हामा दंफैयो मेन कारना जाहैबाय जोंनिया माने सोलोंथाइ नङा होमबा सोलोंथाइ गैयैनि थाखाय माखासे मानि प्रब्लेमनि थाखाय न'खराव रांखान्थियारि प्रब्लेमनि थाखाय बिथांमोनहा माने गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जादोंमोन बा थाहैनो गोनां जानानै दा गुबुन जायगायाव उन्दैनिफ्राय थाहैबाय नालाय दा बेलेगनि कालसारखौबो लानांबाय ओमफ्राय फारसेथिं जोंजों सोमोन्दोबो बर' समाजजों सोमोन्दोबो गैला ओंखायनो माने फैनोबो हाला फारसेथिं लेखा फरायावबो गैला नालाय दा बेखौनो माने हाबा लानो गोनां जादों होनना बुंदों आरोना ओमफ्राय बिदि थिग बेखौ हाबा लानानै दा अरुणाचलनि परिबेसजोंनो सोलिबाय नालाय ओमफ्राय नैबेयाव फैनानैबो दा बिथांमोना नैबेयाव अरुणाचलनि सासे मालिकनाव दंफैयो आरोना ओमफ्राय बे नैबे बारिखौ आं दहायनो देखायनाया बेखौ बिसोरखौ नायनो होदों आरोना ओमफ्राय नायब्लाबो मा सानदों होदों माने नैबेयाव थानाय जिखिनि मालिक मोजां दरमाहा बुजायाखैनो आरोना बिथांमोना ओंखायनो एसे बोराबदों आरोना ओमफ्राय होजानो लुबैदों मोजाङै दरमाहा माने थाबाय जेब्ला बे मोनसे लाइफआनो बेनो नालाय बे बुस्थुखौथ' बिसोरो साखर बायदि बाहायाब्लाथ' जालिया बिसोराबो मोनसे लाइफ दङ ओंखायनो माने बिसोरखौ एसे देखायबाय आरोना बेखिनियानोमोन ओमफ्राय नैबे न'खौ नोंसोर लुना लानाय ना मालिकआ लुना होनाय जोंसो नोंसोर थख' बिलाइयाबो आंनिसो नोंसोर बायनानै नोंसोर फैसा गारनानै लुनाय मालिकआ फैसा होआखै मालिकनि एसेल'सो थख' बिलाइया जेनेबा जेनेबा मालिकआ नैबे न'खौ नोंसोरखौ लुना लादो नैबे फैसाखौ लादो बिदि होआखै आरोना नोंसोरनि दरमाहाजोंनो लुनाय नामा आं निजेनो ओइयाव लुना दंमोन आरो आदानि खाथियाव आदानि खाथियाव लुना दंमोन बिसोरो इनिफ्रायनो न'खौ सेफायनानै बेयाव लाबोदों आरो आंनि थख' बिलाइसो नैयो बायना आंनिजोंनिफ्राय फैनानै बायनानै माबादों बेयाव लुना दंमोन आरो काहिनिया एसे काहियानो दा ओमफ्राय नोंसोरथ' दा गथ' गथाय गैया गथ' गथाय गैयाबाथ' नोंसिनि लाइफखौथ' नोंसोर साननो हाला दायो नोंसोर मालाबा जागोन होमब्ला नोंना मालिकआबोथ' एसे बोराय जाबाय मालानि समाव मा जायो बुंनो हालिया गथ' गथायथ' नांगौ दानि जुगाव गथ' गथाय थाब्लासो माने इयुनखौ साननो हायो नङा होमबा थ' गथ' गथायाथ' नोंसोरखौ लेंहरदोंना दायो दा लिंहरबाबो मा फनानो गैयाना फन नाम्बार गैया फन नाम्बारबो होआना बेबो मोनसे प्रब्लेमा फन नाम्बारथ' मोनगोन मोनसे समाव मोना नङा ओमफ्राय फन नाम्बारखौ लानानै लेंहरदो काहिनिखौ नोंसोर खोन्थादो दाथ' बेथ' बर' रोंला खोमा नोंना फिसाजोना फिसाला फिसालाया रोङा बुजियो बुजिनाया रोङा आरो बुंनो बेनो जोंनि मेन हिन्दीसो बिसोरो दाथ' जोंनि परिबेसजों गोरोबफैनो हानाय नंला बिसोरो नोंसोर दा लाबोनानै बेसेसो फरायखो ओरैनो जेनेबा बियो मिथिया माबोरै खोन्थानो रोङा आं दहायनो बुंखादों माने लेखा फरा रोङै जाम्बि मानसि माने फरायनायखौथ' खोन्थानो रोंला नङा होमबा बेबायदि आरोना जोंनि माने बर' समाजनि माखासे मानसिफ्रा बेबायदि अबस्थायाव दं आरोना जायखिया देखायबायल' नैबेनो आरोना न'आ बेयाव दंफैयो नोंथांमोननोबो बेखौनो देखायनो होननानै दिनै फैनाय जादों नैबेयाव सैमा फिसाबो फिदों बेस्राखौ जि डिस्टार्ब खालामबाय दानि ओमफ्राय नैबेलाय सोर दा फैनाया बियो जायगानि खाना दे जोंनो माबा जाहोगोन दा एबार नोंसोरथ' बिराद गिदिर बागान बानायग्लुंबाय मालिकनो बानायग्लुंनानै नोंथ' मालिक बानायबाय जोंनो मा जाहै जाहोदो एबार दाना अमा सिथारना जाहैनो बोरमा सिथारना जाहोदो दै दे थ' गोबां खोथा रायलायबाय जोङो ओमफ्राय मादैनि कन्डिसन ओमफ्राय जोंहा मालिकनि कन्डिसनखौबो बेबायदि आरोना जों दहायनो खोन्थाजोबखाबाय ओमफ्राय परिबेसाथ' बेनो गोबां उन्दैयावनो लांजानानै माने अरुणाचलाव बेबायदि हाबा जानांगौ जाबाय आरोना बोरायब्लाबो उफाय गैया मा खालामनो ओमफ्राय फैनानै दा गोदोथ' बिराद बिथोराव दंमोन जाहैबाय अरुणाचलनि ओमफ्राय दा फैयै दा एकदम जोंनि नैबे आसामनि मोखाङावनो मोनफैबाय आरोना बेनिखायनो जों माने नुबाय थानायखाय एसे खबर लानो फैबाय एसे बोसोन होनो फैबाय आरोना थ' नोङो मालाबाबो माने बेबायदि कन्डिसनाव थाबाय थायोब्ला मालाबाबो जौगानाय नङाबा माबा मोनसे जानाय नङा होननानै ओमफ्राय ओंखायनो एसे बोसोन होबाय माब्लाबा जुदि थानांगौ जायोब्ला जोंनि आसामावनो सोरबा बर'फोरनि गेजेराव थाहै होननानै फोरोंनाय जाबाय आरोना थ' जोङो बेखिनिखौ बुंनानै जोङो बिदाय लानो सानबाय आरोना जोंबो थांबाय थानोसै नै मालाय बिराद बागान बानायदों नै ओमफ्राय भिडिअफोराव बेबायदि नुबा मानसिफ्रा बिराद रागा जोङो नङा होमबा मानो बर' मानसिफ्रा बिदि आलाय सिलाय बिदिजों मानो हाबा जानांगौ होननानै थ' माखासे परिबेस थायो आरोना माखासे कन्डिसन थायो दा जोंनि बर' मानसिफ्राथ' बिराद दुखिया दं नङा होमबा जोंनि नैबे थानाय जायगानिफ्राय ओमफ्राय मोनसे समावथ' जोंनि बर' मानसिफ्रा फैसाल'सो नांगौमोन नालाय बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ फरायहोआलासिनो गोजान जायगायाव माने बखालि रुवाथि दोनहरोमोन आरोना थिग बेबायदिनो माने नैबे मादैयाबो अरुणाचलाव दोनहरजादोंमोन आरोना उन्दै बखालियावनो ओमफ्राय बे बखालिनिफ्रायनो थायै थानानै दाना रावजोंबो सोमोन्दो गैला नालाय रावखौबो नुज्लायनाय गैला नालाय
ओमफ्राय नैबे बोराय हौवाखौनो माने हाबा लानो गोनां जादोंमोन आरोना हाबा लानानै मोनसे सासे मालिकनाव ओरैबायदि खामानि मावनो गोनां जादों बिसोर माने जेबो दरमाहा मोजां मोनालासिनो खामानि मावबाय थानो गोनां जादोंमोन आरोना ओमफ्राय थायै थानानै बे मालिकखौबो माने फसन्द जायैनि थाखाय फैनानै नैबे जोंनि खाथिनि अरुणाचल हाजोआव थाफैबाय आरोना बिसोरो ओमफ्राय मालाबा लोगो मोनो नालाय आंबो मिथिबाय बेखायनो माने खबर लानो फैदों आरोना ओमफ्राय नैबावबो थिग बेबायदिनो माने बारा मोजां दरमाहा होआ जाहैबाय बेयावबो ओमफ्राय ओरैनो जानो मालाबाफोर माइरंनि थाखाय बिदिनो गोबावजों फैबाथाय 1000-1500 होलाङो होनदों आरोना थ' बेखिनियानो बिसिना ओमफ्राय बिराद गिदिर जायगाखौ बिसोरनो नायनांगौ जायो आरोना थ' बेबायदिबाथ' बिसिनि संसारा जालिया बेनिखायनो नोंथांमोननोबो बेखौ एसे फोरमायनानै बयनिबो एसे खबर लालायदो मोनसे मोजां बोसोन होलायदो होननानै नैबे भिडिअखौ देखायनो नोंथांमोननो फैनाय जादों आरोना थ' भिडिअआ बेखिनियानोमोन जाय नायदोंमोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनबा शेयार खालामदो आरोना थेंक इउ फर वाचिं